सार आंनि नामा खोमथा बसुमतारी। आं दिनै सिजन्स मडेलनि बागै बुजायनो नागिरदों। बे सिजन्स मडेलानो जाहैबाय जोंनि बे साना दे मतलब जों हमना लादो नैबे सान आरो नैबे बुहुमा गावनि अक्ष' जायगायाव गिदिङो लोगोसे आरो बे सानखौबो सोरगिदिं गिदिंखनो। दा बे जायगायाव गोजां बोथोर जाबाय मानोना जोंनि बुहुमा 23.5 तिल एबा दबनाय आरो बेजों लोगोसे बे सानखौ अवेल शेप गिदिंखनो। दा नैबे साइडथिं दा सोरां जाबाय सान दे, ओमफ्राय बेनि अपोजिट साइडथिं हर जाबाय। जेब्ला बिदिनो बियो दा गोजां बोथोर जाना दङ बेयाव माने बेयाव साननि लाइटआ बेयाव बेनि बुहुमनि तिल जानायनि थाखाय बेयाव स्ट्रेट नांहैयो आरो बे खेंस्लाय नांहैनायनि थाखायनो बेयाव गोजां बोथोर जायो। बे जेनेबा बे सान जाहैबाय बे सान आरो बे हर बिथिंजाय हर जाहैबाय। बे साना बिथिं नांबाय नालाय दा बिथिं खोमसि जाबाय नङा होमबा? बे बाथ्राखौ बुंनो सानदों नङा होमबा? बबे स्कुलनिफ्राय होनदोंमोनलाय? काजलगाव हाइ स्कुल। दा बेहाय गोजां बोथोर जाबाय। बेथ' जोंनाथ' मा होनो बुहुमा वेस्ट टु इस्ट गिदिङो नालाय, ओंखायनो जोङो सानखौ इस्ट टु वेस्ट फैनाय नुयो। बे बिदि गिदिङो। दा बे बोथोरावनो मार्च दानाव जोंना दुङा सुवा एबा सुदेम बारहावा बारो आरो बे दुङा सुवा सुदेम बारहावानि गेजेराव जेब्ला बुहुमा साननि बिराद खाथिथाराव फैयो, जेब्ला बे इण्डियान अब्ला बेनि किल जानायनि थाखाय दबनायनि थाखाय बेयाव मा खाथिथाराव फैयो? मा दानाव? जुन जुलाइ। दा नैबे समाव जाबाय। औ दा जागासिनो। दा बेनि थाखाय बेयाव स्ट्रेट नांनायनि थाखाय दा बे सिदा नालाय दा जों हमना लानो हायो बे 12ता जाबाय आरो जोंनि खर'आव फैबाय साना, ओंखायनो बे जायगायाव गरम बोथोर जायो। आरो बिदिनो सेम प्रसेस जेन'बा अशियान लैथोफोराव जायोबा बेनि लैथोनि दैखौ साना गावनि गरमनि थाखाय माने दै खफ' बानायनानै अखा हानायखौ बारा खालामो। दै खफ' बानायनाय जोमै बानायो ओमफ्राय बोखोयो गोजौआव आरो बोखोनायनि उनाव बियो जोमै जालांसै आरो जेब्ला जोमै जानायनि उनाव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बारा जायो आरो लोगोसे बेनि जोमैनि अजनाबो बारा जायो। बे अखा महरै दै महरै अखा सोमजियो। बे समाव जोंना अखा बोथोर जाहैबाय आरो बे समनि उनावनो लासै लासै जेब्ला बुहुमा गावनि दबनायखौ लानानै सानखौ सोरगिदिं गिदिंखनो, बियो लासै लासै गोजानाव थांबा गोजां बोथोर जालाङो आरो गोजां बोथोर माने बेयाव मोननै रोखोम बुहुमखौ मोननै मिरुआव राननो हायो। मोनसे सा मिरु आरो खोला मिरु, नर्थार्न हेमिस्फियार आरो साउथार्न हेमिस्फियार। जेब्ला गोलोम बोथोर फैयो अब्ला नर्थार्न हेमिस्फियाराव 6 मास स्रां जायो आरो साउथार्न हेमिस्फियाराव 6 मास मोना जायो। आरो बिदिनो जेब्ला गोजां बोथोराव थाङो बेबायदिनो एबा मा होनो साउथार्न हेमिस्फियार एबा सा मिरु एबा एन्टारटिकायाव 6 मास सान जायो आरो बेबायदिनो साउथ पलथिं हर जायो आरो। थेंक्स। मा स्कुल होनदोंमोनलाय? काजलगाव हाइ स्कुल।